जाखाखो आरो दैयाव नों मानो थांबाय थानांगौ जाखो महा बिलो बारियावलाय ए थाङा बहा ना गुरनो थांबायलाय थांगोनलै जों सानैल' रोङा दा जों गोदान सानथामाव बोरै रोंनो लोगोफोर नोंसोरनो मोनसे बुस्थु खोन्थानि आङो नायलांबाय था एन मइलार न' सिङाव दरजा फांथेनानै मोसानो सिखायगासिनो माने बबेबा फांसन जाहांदों आंबो मिथिया मायाव फांसन जाहांदोंथाय जोंनि सादरता सगा नामाथाय फांसन जाहांदों इयाव ओमफ्राय दा मोनसे मोसानो सिखायगासिनो लोगोफोरा रोंजोब्बाय गावल' रोङाखै माने गाव हारसिं दंबावो दा मोसानो सिखायनो रोंबावनो आरो माने जाथ्रा मोसानाया ओमफ्राय माने आंनि सिगाङाव मोसानो सिखायनो लाजियो माने मोसानो ओमफ्राय दा हारसिंनो न' सिङाव दरजा फांथेनानै मोसागासिनो नोंसोर नायलांबाय र' आं खोन्थायो खोमानि बया मिनिगोन नोंसोरो दरजा सजा फांजोबना लाखादो आसला खिरखि गंसेल' दं थांनो हरदो इखौ नायलांबाय था दरजा फांजोबना लादो नै फैखो लाजिगोन दा दसे उनाव लाजिगोन आंखौ जुदि नुयोबाथाय लाजिगोन Wah. Wah, mau main ke kantor tentu sangat. Tersakulai. Lain. Tersakulai. Mana itu Anda? Publik nak ketilangan dah. Kulai tersakulai. Wah, tersakulai langsung nolak katuan ni. Oh, yang masa yang dah. Ya, baru gitu lesung. Bol sekarang aja gitu lesung, baru. Bah, mobile tu nerden boleh nak rese bau. Selfie stick apa ni mana bah. Reden mana orang nak betul mana. Baik. Irung kenapa kaya? Malah lagi makan sebaik ni malah. Dalam sana. Tenai. Mana muya iskan ni, mana recording kalau nak kata macam ni. Mana iskan ni iskan itu macam macam. Wah, wah. Gelur baik. Wah. Dan nanti masalah aku disiatin. मारो मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक हो रहा है dan tuh baik kamu ribai kamsan sibai na baik masih baik kamsan sibai bah kamsan sibai kamu baik dan na baik burdil tuh nang lama sang la sabai dia tuh nang la dia tuh sabai dia buhud masai ba रोङाखै आङो एसे रोंजोब्बाय जाबाय दे नांला दे नों रोङाबाबो जायो दे खिथु उनाव थाबानो जाबाय नोङो खोमसे आन्दो माने इसोरो आवगायनि थांनाय मागोआवनो मोसानाय सिखायखानाय इसोर रोंखानाय ओमफ्राय जों सानैल' रोङा दा जों गोदान सानथामाव बोरै रोंनो नोङा मालायनि खिथुआव थानानै आखाइखौ ओरै सिबफाबबाय थाबानो जागोन दे मोदोमखौ सोमावलायना आखाइखौल' सिबफाबबाय दा लास्ट हले ओमफ्राय ओंखाम खुरखानांगोन दै ओंखामखौ होले
sonai deh nama mana. Milet itu. Iya, gua tahu siapa yang keris begini. Oke, enggak. Dan nang labai sampai tuh Power up. baru bila tuh kamu mabar sudah kamu gue baik musanakan tuh tadi musabita orang kamu kira madung magia apa tuh nih Mama nak. apa tuh sih ya gue yang baik Oh, itu anak mana bude? salah dikali alu stressing nih sedang ke bere fungzani alu batun deh ओंखाम सोमजानायनि मजायानो बेलेग जायो लोगोफोर फैदो मा नों फैदो फै मैद्रु संदो जाम्बा ओइनो मानो थगायो इफोरबायदि मानो थगायो ओरैबायदि सिनायदों हो ओमफ्राय मैद्रु ओमफ्राय माइले मुला लोगोफोर मोनसे बाथ्रा नोंसोर दि होनो ना इ खानसेयाव मानो जाफिनदो होननानै आंदोखि जेनो आंदोखि आंजों जाय हौवाया हाबा जायामोनबाबो जानो हागौ बेलेग हौवाया हाबा जानायमोनबाबो आंनि खोथा लानांगौमोन मिथिबाय खानसिखौनो गारना दोनदों मिथिना अबेबा सोखुमाना दोनदां नागिरबामोन खानसिखौनो आं खानसिखौ माने अबेबा सोखुमाना दोनदो बेखायनोथ' नागिरना मोनाखै उपाय गैया इयावनो जानांसिगोन माथो खालामबावनो दालाय दै थंगायाल' दंथारोसो नै दै थंगायाल' आंनिया मैद्रु आलु बाथोन आइ स्लुब होनलायसिगोनलै बेथो ना मा होनो साफ्रिलाय दिनै गावानो संनाय नालाय मुलासोबाव गेस्टिक जाखासिगोनलै मुला जाबायना नैलाय माथो इयो लाइ लाफा ओमफ्राय नै मुला अ इखौनोथ' जादों आंबो आलु बाथोन सोमजानायानो गाहामसिन जाबाय मानो इदि होदो आं मिथिबाय माने इदि आं जायो होनना मिथियामोन ओमफ्राय बै माबा रायजोफोराव जेनेबा बैसागु मागोआव इदिनो खाना जायोना खुलुमनायाव हाजाया एरथो थोथो होननानैसो बिदि बेखौनोथ' ओमफ्राय गोथाव मोनजायो स' ओंखायनो होदां ना गोरानजों थुन्दिया बाथोना खद जादों आं सिथेदो ना गोरान ओमफ्राय दुन्दिया मा जादों नोङो ओंखाम जाखांनायनि गय जादों बा नोङो जोंना मेगङानो खाथ्रा जादों लाजिया सोर लाबनाय बायदि मोनदों सोर गायदों ओमफ्राय सोर गायनाय सोर लाबदो बाजारनिफ्राय नैयाव गायबावसो इयावबो माबा गायदो बिन गायदो माबा सुखा पालें लाइ ओमफ्राय नोरैया जागारनाय दङ नै जोंना मेदामाव थांलायनोसै थाङा बहा ना गुरनो थांनोलाय थाङा नों ओमफ्राय नों मा होननानै लिंफैबाय थायो मानसिखौ मानो लिंफैबाय थायो नोङो ना गुरनांगो जानांगो ना गुरना जायाबालाय माखौथो जागोन माबा दाइलगसो फैदो लोगोआबो बेखौलाय मानो होननो गोनां लिंफैदो ना दायो लिंफैदो ना एखानथ' होनजागोन नों लिंफैबाथाय होनजागोन नों फैनांला जानाव लिंग्राया बहा थांनोलाय थाङा नाङा थाङा लिंफैनांला आरो नोंबो दिननिफ्राय लिंफैनांला दिननिफ्राय फैनांला नों मा मोदलिलै मानसिया बिदि रायनाव र' मानसिखौ रायजागोनथ' आरो लिंफैग्राया नोंलाय मानोथो थांनो नागिरबाय थायो बहा मा थांनोलाय नेथ'आ रावबो जोंना नै आरो दैयाव नों मानो थांबाय थानांगौ जाखो महा बिलो बारियावलाय सानफ्रोमबो बेरा खाथियाव सानसेयावनो थांनोनो फैनांला दिननिफ्राय दाबो थांबावाखै नोङो मिनिहरबायसो दङ दंखायो दै रायनानै नागिरबो थिनहोलायैनो थाङा थांगोन आंबो थांगोन थांबायानो
Ê là thằng cà phê không chị. 뭐 사드스 봐봐. Mana beda matang kami kan kaji kena tu. Kan gigi tu, tu mak. Gini nengah, kalau jangan nengse limpikriase, Jika siapa yang macam sekolah? mau nilai mantul limpikri ya. Malai ni mak malai. Bah, So yang nengah. kau thang lu gini ane, kau thang lu gini ane, aku suka tu jalan cong. Hah? Gue lah bu. Suka tu jalan cong. Cái sunani yêu sư này đừng năng. Lại. Không phải thay. Nih matang margun, tidak aku yang kau mabar. Gue ane ni si kian thasar. Yeah. Thầy cứ ra phát kẹp với mà ba. Ayah, nung ma, Thằng này đang chỉ trên bay. man thang nang sak tengah, Thằng ở đây ni mana? Gas lagi. man thang apa ini? Nung mania na, nung sermania na, jin pen nung limpik bawro, cek ke karo ne ba, karo na ini jin cek ke. Kamu kenal berdin bina guna? Kakek nanti, nanti kakek nanti, nanti tanah kakek nanti, kakek nanti. Rồi lại. Alam mana lain nunggu? Kakek lain itu kakek nanti. Ini karo yo. Mana karuah? Nggak kenal itu tanah, nak urut sampai takaran ini. Kowe ya berliar, kowe karun ro. Kowe karun ro, kowe berli. Beli labu. Hama. Labu. Pita. Ini Dari mana sang bukan di kian gila. thang bau, tanah madu. Mujang pina. Mamu jangan pindah li, mamu jangan Yêu pindah. karo ya. Pak lo tadi yêu karo ya. Ikan kalah rabu. Tinggal tai bayi, tinggal seka. Nuran apa kah kena nor ro. Thằng xe được, thằng lạ. Nih Baik benar. nih kah kena nor ro. Sen jeb din. Humtane kari humtane. Yêu lấy bún như này. Nih ketua ini. Siapa ketua? Mata mongle. Musri aku sih nak lari, nak ulang nabe je. Musri kan ibu nak ulang mata bernanga, isungal liri, literan dong, kat. Soldi lirde, tang sabar. Dia aku mau ni mau. Nung lim pikir apa? Nung lir nasi kenda, kan ibu lir di. Tang. Ya, bui banget. Iya, maburi bay. Kalin nagurne, lir soldi mabar. Kau pura pita kuman cia zakat sang kerja nani, azkali, ya, sip kamu mana ba? Rồi hơn về thế này đâu. Mama boleh, maka sali, nenga, Không mà bị bà dính chiếc nữa. nenga, ayah, Cái sugi nang à. tunan ni malah kau kakai, soldi lir, soldi sip naga, lir rel ni betul. Mi thấy. Mam cuy, pisot, nih.